ओमफ्राय दायो थांबाय थानोसै लोगोफोर बिराद माने मानसि जाखागोन होननानैथ' खोनादों आरोना ओमफ्राय थांनानै नायहैनोसै बेसां मानसि जायो ओमफ्राय नै लोगोफोर दायो दिनै बोथोरा पुरा सान्दुं दुंदों आरोना नोंथांमोना नुनानै मिन्थिखादों लोगोफोर ओमफ्राय जों दायो नै बायहाथा सारियालि सफैबाय आरोना दायो लोगोफोर ओमफ्राय नायलांफाबाय थादो दिनैनि आंनि भिडिअखौबो जोबजासिम नाय लोगोफोर नै लोगोफोर दायो जोङो गुवाहाटी हाबसिगोन आरोना टुल गेट सफैबाय नै लोगोफोर ओमफ्राय नै दायो जोङो टुल गेटखौ बारबाय लोगोफोर जोङो दायो आङो माने जेसां हायो भिडिअ खालामनानै दिन्थिनोसै ओमफ्राय माइनाबो दोङ नालाय माइनाया एसे दिगदार खालामो नालाय ओमफ्राय लोगोफोर नै दायो जोङो सहैथारसिगोन आरोना मा होनना बुङो सरायघाट दालांखौ मोनहैसिगोन आरोना लोगोफोर नै दायो जोङो सरायघाट दालां सफैबाय लोगोफोर एसे नोंथांमोननोबो भिडिअ खालामनानै होबाय लोगोफोर दायो जोङो ब्रिजखौ बारखांनायनि उनावहाय थांगासिनो जोङो दायो खानापारासिम थांनांगोन नालाय लोगोफोर ओमफ्राय बे जोङो हेबे जायगायावहाय पार्किं खालामनानै दोनदो बे पार्किंसिम थांगोन आरोना ओमफ्राय दिनैहाय लोगोफोर इसिबां प्रब्लेम जायाखै मानो होनबा माने मिटिं जागोननि थाखाय माने पुलिसफोरखौ माने डिउटि होखादों नालाय बेनिखायनो माने जेबो प्रब्लेम जायाखै आरो थांनायावहाय ओमफ्राय नै गुवाहाटीनि बयबो मिथिखायो गुवाहाटीनि ट्राफिक बिराद माने जाम आरोना लोगोफोर ओमफ्राय सहैया जागासिनो माने माला सहैगोन जागासिनो लोगोफोर दायो 12:30 जालायलायबाय आरोना जों दासिमबो पार्किं मोनहैयाखै लोगोफोर नै लोगोफोर दायो जोङो जाय जायगायाव पार्किं खालामनानै दोनदों नालाय मोनसे रिजर्ट आरोना बियो ओमफ्राय बे रिजर्टआवबो माने पार्किं खालामनो थाखाय माने बुंना दोनखानाय दङ नामा ओमफ्राय माने बे जायगाखौ दिन्थिनायखाय जों बेयावनो पार्किं खालामफैबाय गारिखौ लोगोफोर ओमफ्राय माने मोनसेल' पार्किं नङा लोगोफोर गोबां जायगायावनो माने पार्किंनि बेबस्था खालामदों आरो नङाबा माने दाहालागै मोनसेल' पार्किं मोनबाथ' फुल जालायलायसिगौमोन नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नै आं गरमखौ मिथिखानानै न'निफ्राय साथा लाना फैदों आरोना न' उन्दैनिखौबो साथा ओमफ्राय आरो गिदिर गांसे लाबोनाय हनै बिसोरो माने साथा लाना थांगासिनो लोगोफोर दायो मिटिङा एसे गोजान नालाय थाबायना थांनांसिगोन आरोना खाथियाव पार्किंखौ होआखै ओमफ्राय नैबे रिजर्टआ जि समायना माने बिफां ओरै गायनाय दंमोन बेखौबो बेसे भिडिअ लाबाय आङो ओमफ्राय नै जायगायाव सफैबाय लोगोफोर आं फैबाय थानायाव भिडिअ खालामासै नै बेयावहा डाइरेक्ट सफैबाय नै बयबो जिराय दङ दायो माने बयबो हाबाखै आरोना भितराव हाबबा फैफिननो हाया नालाय बेनिखायनो सिङावहाय माखासेया हाबाखै ओमफ्राय आरो दायो टाइमबो जाखायाखैनो आरोना लोगोफोर बेनिखायनो बयबो जिराय दङ ओमफ्राय आंबो माने लासै नै साथा लानानै सिङाव हाबनो थाखाय माने थांगासिनो आरो दायो नै लोगोफोर बेफोरबायदि आरोना लोगोफोर बयबोथ' निउसफोरावहाय नुखादों नङा होमबा जायगाफोरखौहाय ओमफ्राय जोङो माने निजे थांनानैहा नुहैबाय आरोना नै दायो चेकिं खालामबाय लोगोफोर माइनाबो बिनानावबो ओमफ्राय जोंहानि साराबो ओमफ्राय जों नै दायो सिङाव माबाबाय आरो चेकिं खालामना सिङाव हाबबाय बिराद गिदिर नालाय लोगोफोर एरियाया ओमफ्राय नै सिङाव हाबबाय लोगोफोर बयबो जिरायनानैसो दोङो आरोना नै ओमफ्राय जायगायाथ' पेन्डेल होजोबाखै नालाय लोगोफोर सिङावहाय ओमफ्राय बिराद गरम आरोना दिनै गरमबाबो बयबो जिरायनानै दङ लोगोफोर गरमखौबो गरम बायदि मोनलायलायाखै आरोना दिनै नै आङो माने फेननि खाथियावहाय जिरायबाय आरोना लोगोफोर जिरायनानैहा दसे नोंथांमोननोबो एसे भिडिअ खालामदों आरोना लोगोफोर जों जिरायनायनिफ्राय आङो माने गथ' थानायखाय फेन खाथियाव जिरायनायमोन थेवबो फेनानो नाङा आरोना लोगोफोर ओमफ्राय जों जिरायनायनिफ्राय पेन्डेला बिराद गोजानावसो आरोना लोगोफोर जों साइड पेन्डेल खालामनायावसो माने जिरायदों नालाय साइड पेन्डेल खालामनायाव जिरायदों जोङो ओमफ्राय जों जिरायनायनिफ्राय बिराद गोजानावमोन आरोना पेन्डेला ओमफ्राय जोङो माने उनावहायसो जेतिया मिटिङा जागोन ना होमबानिया जोङो गेजेरावहा फिल्डआव थांगोन होननानै जोङो साइडआवनो जिरायबाय आरोना आं गथ' गोनांखाय लोगोफोर ओमफ्राय मानसिफोरा हले बिराद मानसिखामोन लोगोफोर जेसां गिदिर फिल्ड बेसांनो मानसि कमप्लिट जाखादों आरोना लास्ट लागि आं नै बे समावहाय नै दायो जोङो 2:30 जादोंमोन आरोना आं नै बेखिनि भिडिअखौ खालामनाय समावहा लोगोफोर
लोगोफोर नै नायदो दिनैनि मिटिंआ जाबाय बेलासेनि 5:30 निफ्रायसो मिटिं जादों दै लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि मानसै लोगोफोर नाय मानसैयानो मानसै आरोना नाय गहायै मानसै लोगोफोर और उनके परिवार पिछले महीने मैं बिहू पर असम आया था उस भव्य आयोजन की स्मृति मेरे मन में आज भी ताजा उस समय हुआ कार्यक्रम असमिया संस्कृति के गौरव गान का प्रतीक খবৰ কেনেকুৱা এফালে কেনেকুৱা একদম সব ফুটি থাকিব লাগে আৰু লাগে নে নাই ফুটি থাকিব লাগে এফালে লাগে নে নালাগে মোৰ লগত চবে একেলগে ক'ব ভাৰত মাতা কি ভাৰত মাতা কি এতিয়া ভাল লাগিছে হয়নে নহয় গৰম লাগিছে নেকি অলপ আজি বেছি গৰমো নাই ভগৱানে এয়াৰ কণ্ডিশ্যন কৰি দিছে হয়নে নহয় আমাৰ মাজত উপস্থিত ভাৰতৰ সন্মানীয় গৃহমন্ত্ৰী আমাৰ সকলোৰে প্ৰেৰণাৰ প্ৰতীক মাননীয় শ্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া অসম বিধানসভাৰ অধ্যক্ষ বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়া কেন্দ্ৰীয় মন্ত্ৰী ৰামেশ্বৰ তেলী ডাঙৰীয়া কেবিনেটৰ মোৰ সতীৰ্থ মন্ত্ৰীসকল ৰাজ্যিক বিজেপিৰ সভাপতি ভৱেশ কলিতা ডাঙৰীয়া মন্ত্ৰী অতুল বৰা ডাঙৰীয়া বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিলৰ CM প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিলৰ CM তুলিৰাম ৰমহাং ডাঙৰীয়া অট'নমাছ কাউন্সিলৰ CM দেবুলাল গাৰুছা ডাঙৰীয়া অসম চৰকাৰৰ মুখ্য সচিবকে আদি কৰি উপস্থিত অসম চৰকাৰৰ বিষয়া কৰ্মচাৰীসকল আজি নিযুক্তি পত্ৰ ল'বলৈ অহা মোৰ অতিকে মৰমৰ যুৱক যুৱতী বন্ধু বান্ধৱীসকল তেখেতসকলৰ পিতৃ মাতৃসকল আৰু সন্মানৰ অসমবাসী ৰাইজ 2021 চনৰ মে' মাহত 10 মে' তাৰিখে অসম চৰকাৰে ভাৰতীয় জনতা পাৰ্টি আৰু মিত্ৰ দলৰ চৰকাৰে দ্বিতীয়বাৰৰ বাবে চৰকাৰ গঠন কৰিছিলে नै लोगोफोर मिटिं जोबनानै न'न'आ आइसक्रिम जाबाय ओमफ्राय बयबो मिटिं सिंनिफ्राय ओंखारबोदों आरोना लोगोफोर नै ओमफ्राय माने जोंबो ओंखारबोबाय ओमफ्राय आंनि बे दिनैनि भिडिअखौबो आङो मेम'रि थाथो होननानै भिडिअखौ आगारनाय जाबाय आरोना लोगोफोर जे आङो फार्स्ट टाइम लाइफआवहाय बेबायदि साकरिनि एपइन्टमेन्ट होनाय माने मिटिङाव थांदोंमोन होननानै बेखिनिखौनो बुंनानै आंनि दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय